फारिलाइ हाबाफारि थाया बा अनसुंथाइनि माबा थाया थोंजोङै बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि 4 लाख रां अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दंखायो। नाथाय खोन्थाया जादों जोंनि बेवहाय जेसेबां मेन इलेभेन कनफ्लिक्टनि गेजेरजों मानसिनि जिउ खहा जानो गोनां जादों बेफोरखौ जोङो बै मा होनो जोंनि गभर्नमेन्टनि माखासे सिस्टेम दङ नालाय बे सिस्टेम बायदि खामानि मावनाया एसे गोबाव जायो जायनि जाहोनाव होनायाव गोबाव लायो। खिन्थु रिपर्टआ सौहैनानै मोनफैनानै जुदि जों आसाम गभर्नमेन्टनि बेखौ साबमिट खालामनो हायोब्ला एज पार दा नर्म्स बियो सप्तासेनि गेजेरावनो फैसाखौ मोननायनि राहा लामाबो दङ। दा पस्टमर्टेम खालामनाय पुलिस रिपर्ट बायदिसिना गोबाव लानायनि थाखायनो जोंनि खामानिफ्रा गोरलैनो जालांगासिनो दं। बेफोरखौ होनायनि राहा लामाया गभर्नमेन्टआव दंखायो। रायजो राजानि मोनसे अजद जिहेतु दाख्लैबावनि जिथु जाथाय आरो बेबायदिनो गोबां जाथाय जाबाय थायो मानसि थैनाय बा हार्ट मैदेर थैनाय बेहाय रेन्जारनिफ्राय लानानै माखासे जिथु डिपार्टमेन्ट थायो बिथांमोना गोहैले खालामनायनि जाहोनाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों होननानै रायजो राजाया अजद बे रायजो राजानि मोनसे बुजिनाय गोरोन्थि बुजिनाय मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया। एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 8 मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा। जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों आरो बे बेटेलियननि मुंखौ बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स मुं दोननाय जाथों होननानै जोङो खावलायदों। जेखियानो जायाथों बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि जा मेन पावार बे मेन पावारखौ बारायनायनि थाखाय बाथ्रा होदों आरो बेखौ जों फोथायदों बावैसोनो बेखौ फोजोबनो हागोन। माने बुंनो थाखाय बिटिआरनिफ्राय स्पेसियेल मा राहा दं? जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं। बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ। बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ जायनि जाहोनाव जों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामनाय जादों। रैखाथि मोनगोन ना सानो सार? रैखाथिखौ मोनो ना मोना रायजोफ्रासो बुंनांसिगोन। आंनि खामानिखौ आं मावबाय। जाय खामानिखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मावनो हायाखै जाख्ल'नानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामदों। जोंनि सरकारा फैनानै 17 मासल' जादों। 17 मासनि गेजेरावनो मानसिनि धोन मानसिनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय स्पेसियेलि जोंना दावबायसा बर' बिथां इएमआ आवगायबोदों। गतिके जोङो बिथां दावबायसा बर'खौ धन्यबाद होनांगोन। मानोना बिथांखौ जुदि नोंथांमोना दिनै बेवहाय इएम हिसाबै আজি যদি আপোনালোকে ইয়াত আমাৰ দাৱাইচা বৰক নাপালেহেঁতেন আমাৰ ইয়াত যিমানখিনি মেইন ইলেভেন কনফ্লিক্ট হৈ আছিলে সেই কনফ্লিক্টখিনি কাহানি শেষ নহ'লহেঁতেন যিটো 17 বছৰে বিপিএফ চৰকাৰে দিব পৰা নাই। অৰ্থাৎ 75 বছৰ ভাৰত চৰকাৰৰ যি চৰকাৰে নাথাকক কিয় আমাৰ এই অঞ্চলটো লেহেমীয়া কৰিছিলে ডেভেলপমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত।